दिनैसो न'नि मोखांखौ नुबायलै। फिसा नों न'आव गैयैखाय बेसेबा हासिसो मोनगासिनोमोन जोंफोरो। ए नंगौ। होनबा आं सोरबा हुवाजों खारखुमा लांबा हाबा जाबा नोंसोरलाय होनबा बोरै थागोन? सानबानिया उफाय गैया आरो थानांगोन आरो किब्बाके। ओमफ्राय मा आइयाबो गगा मोनदों नामा? ओंलै फिसा गासैबो लोमजाजोबदो गगा मोनजोबदों। ओंलै आइ नै आंनि माथोखौथ' आं माबा बोरमा फान्थि रखमसो मोनना लाबाय थादो गावखौनो गाव। गामियाव लोमजासोगारनो मानसिफोरा। आइ ओजों बिबारि आब'मोनाबो मुस्लिम आबिमोनाबो लोमजाजोबदो। गासैबो एसे एसे लोमजाजोबदो। ओमफ्राय आइ बाला मोखांलाय अबाव थांदो? अबाव थांखोबा मानसिया ना नेट मोनिखायसो दंग'फोराव रायज्लायनो थांदों हौवाजों। बे हिनजाव गोनां हुवाखौनो दाबो गारनो हाला होमबा बियो? मालायनि सुखि संसार जानायाव अर लगायनाय। मोजां मानसि नङालाय बियो दाला मोखाङा साला। ओंलै मा मोनदोंबा मालायनि एसेबा मोजाङै संसार जानायाव अर लगायना होनो? जोंखाङोसो आं मानसिखौनो अबावबा। फाफिसो साला मानसियानो। फाफियानोथ' आरो मोजां मानसिया आरो हिनजाव गोनां मानसिखौ गोसोथोयो मालायनि संसारखौ सेफायो। मोजां नंमारा बिनि आखलानो। ओंलै दालालानो। ओमफ्राय आयो ओंखामखौ सेबाय ओंखाम संदोंना सङाखै? नोंसानि नोम्मानि मोजांखौ संनो होदोंमोनलै आङो संदोंना सङाखैथाय? थां माखारि उदैयाव सुहादर राहाहाय बहुत बुलाकाहाय। गारियाव टेक्सा जानायावनो हजम जाबोजोब्बाय बिबारि आब' लानियाव बेदरजों ओंखाम जाबोनाया। र' होमबा फिसा नायहैनि र'। थां नोङो दख'नाखौ गानस्लाय थां। आयै जागोन दे। औ गायदेन नानिसो माथो। गायदेन नानि? नोंलाय आंखौ मालानिफ्राय नानि बुंनाय जाखो? दिनैनिफ्राय। मा खुसि जानायनि आंखौलाय दिनै नानि बुंखोफ्रानै। खुसि आङो खुसि। मार खुसि। बागुरुम्बा मोनसेयालाय मा जामारखोलै? खुसि जादों आङो खुसि गायदेनानि खुसि। मानि खुसि? मा खोन्थानाय? उनाव मोनसिगोन दे आं दा खोन्थाथ'ला। माखौथ' एसेबां खुसिलै ना सोरबाफोर हौवाफोरा लांनो ओंखारबाय? बेखौनो सानना ला। बिहासो मा हिनजाव गोनांजोंनो हाबा जासिगोन नामा नोंलाय? हिनजाव गोनाङानो लांसिगोन नामा? नङा हिनजाव गोनां नङा हिनजाव गैयिसो हिनजाव गैयि। होमबालाय मोजाङानो जाबाय आरो आंहाबो होमबा माथो आमाय मोनसिगोनलै। हाबा जामारसिगोन नामा होमबा नों आनै? बिदिखौनो सानना ला गायदेनानि। दाला मोखां नोंनि हाबायाव दोखो जागोन आं बेदर। दाबोरसो जाखागोन आं नोंनि हाबायाव। जागोनलै जागोन बेसेबां जानो एसेबां दौगोन आङो। बेलेग खालि दौवाबाबो आंनि हाबा खालि दग्रि थिगसाय जाहोगोन आङो। खुदैसो गलायलांबाय आंनिया बेदर होननायखाय जानो लुगैसोबाय। रांखावरियानो हाबा जामारसिगोन होनबा आं दग्रि जानांगोन थिगसे जानांगोन। बा अखाया जा रखम सोगोमखादोंमोन हायासै दे इसोर। गस्लाफोरा मोजाङै रानसिगोन। इसिङाबो मोजां जासिगोन र' गाबोननिफ्राय संनो मोनसिगोन मोजाङै। अखा फैबाबो सेरनाय नंला आरो फोजोंसारा जुदि गेस लाबना होफैमारो होमबानियाथ' जेबो टेनसनानो गैथ'ला। आरो माइरंनि कार्डआबो जाबाय र'। माइरंनिबो बारा टेनसन गैथ'ला। माथो लायमोन आब'आ फैगोन होनदोंमोन दाबो फैला। गायदे आगैयानो थांलाय लांबाय। फैनो बाबाय खोना बियो ओंखायनोथ' फैयासै। आब' दाख्लै बायनाय गस्ला गोदानखौ सुना होदों नामा नोङो आंनिखौ? सुदों। जलाफानो गाननो होआ आङो गियो अबावबा कर'ना सर'ना सन्देरगोन। दे सुदों हामदों दे। लायमोन आब'आ फैगोन होननाया माथो फैयासै दाबो आब'? नै बेखौनोथ' सानगासिनो आङो मानो फैयासैबा। ना थाख्ला दादियासो रायदों? मिथिया बाला रायनोबो हानाय। भिखारिनि न'फोरावनो मानो थांबाय थायो होननानै रायनोबो हानाय दे। नंगौबो खोनादे बाला। आब' ओमफ्राय नोंखौ दिनै फोजोंसार आदाया फन खालायाखै नामा? माथो रायज्लायनायखौनो खोनायाखै दिनै। ओहो फन खालायाखै मानोबा? आंबो दिनै सोलाबाखैना बेनिखायनो मिस कलबो हराखै।
हरनो हाया हरबाय थानोबो माबा बोरैबा मोनलै गाज्रि मोनजानोसो गिसोयो आङो अबावबा थंगालिसो सानजागोनलै आङो माने साननायखाय साना दे आब' सानफ्रोमबो फन हरोनो बियो आरो सानसेयाव खेबसे नङा खेबब्रै खेबबासो हरखायो हरो हरनायालाय ओइ आब' नोंखौ खिजानि फोजोंसारादैया सिरि सिरि गोसोथोबाय खोमा बेनिखायनोथ' सानफ्रोमबो कल खालामबाय थायो नङा मा आंखौलाय मानो गोसोथोनो बियो मालाय एसेबां धोनि न'खरनि फिसाज्ला आरो BA MA फरायनाय आङो आरो 9सिमल' फरायनाय आंखौलाय अबाव गोसोथोनो देनाय गोसोथोनायावलाय मा फरायनाय दङखाय थेवब्लाबो आजिखालिनि मानसिफोरा फरायनाय नागिरोलै गासैबो समान नङा दे नंमारगौ नामा आगै नंगौथ' आरो आब' न'आव रावबो गैयैखाय बरिं रिं मोनथारबाय आं दिनै मबाइलखौलाय बेसे नायबावनोलै अहालाय लांबाय आङो बिबारि सनायाबो मालाय बिजिथार सना आंसो सना सानो बियोबा आंखौ सना सानना साना बिबारिखौल' गोसोखांबाय थायो आं दा बिबारिखौल' गोसोखांबाय थायो जिरायना थाबाबो खामानि मावबाबो उन्दुबाबो जाबाबो लोंबाबो मा जाखोथाय माने प्यार जाबाय आंहा प्यार बिबारिखौ माला प्रप'ज खालायनो हागोन आङो आरो आं जेनेबा प्रप'ज खालायबायानो दे जुदि आंखौ बिबारिया एक्सेप्ट खालायाबा मा जागोन जानाय नङा बिदिबा जानाय नङा आंखौ जुदि बिबारिया एक्सेप्ट खालायाबा आं थैगोन आङो बिबारिनि अनगा थांना थानो हानाय नङा बिबारिखौ आं ओरैबायदि मोजां मोनग्रा जाबाय सोरजोंबा एसे वेटिं मोनबानो गोसोआनो खामग्लिजोबखायो फनखौनो खालायनोसैलै आं खेबसे अबाव आंनि फना मबाइलखौ माथो चार्जसो होदों आङो एसे चार्ज जाखांनायनि उनावनो बिबारिखौ कल खालायगोन आङो बिबारिजों रायज्लायालासिनो थानो हाला आं दसे समबो थुमफ्रे खोनादोंना खोनायाखै जि सुनाया मा जाखो आया खोनामाराखै मानसिफोरालाय थुमफ्रे मायोमोन आनै मा मायोमोन आनै नोम्माया अबाव आया उन्दुदो आनै उन्दुदों सोर नोम्फाया उन्दुनो होदो बेखौ माबा आनै आया लोमजादो बा नायाखै माने बाहानायानो बाहाना खामानि मावनो बानानैनो लोमजानाय एक्टिं देखायफ्लालायबाय हौवानि न' रखम मोनदों नामा बियो आंनिसो न' बियो आंनि नोंसोरखौ मा ओरैनो जयै उन्दै जाहोबाय थानांगौ नामा हा आंनि न'आव फैदो जाहाथे खामानि मावनानैसो जानांगोन ओरैनो मोनजाया ओइ नों उन्दै जयै जानो नागिरलै मा एसेबां बादुलि गोजा नोंसोरलाय नोम्माया लिंहैथां मा खारै लिंहैथां आनै आया गोसाथार लोमजादों बेखौ उन्दुथ'नो हो आं सुगोन दे सैथां माखारै जिफोरखौ दैखर फारावनो दोनजोबदो गासैखौबो सुजोबनांगोन दे खिन्थु आं जेबो मिन्थिया आरो खोनासं जिफोरखौ सुखांजोबनानै ओंखाम संनांगोन दे खिन्थु जागोन दे आनै जागोन दे नङा सुथारनांगोन नङाबा मोनजानाय रखम मोनगोन ओंखाम ओइ बिमा ओंखाम उखैदोंमोनलै ओंखाम मोनाखै आंखौल' बुंबाय था नोंसोरो आंखौल' रुवाथि सानना लादों नोंसोर साला आंखौ रुवाथि नोंनियाव गैया होमबा सोरनियावथ' बिनांगौ जाखो बिमा नोंनाव मोजाङाव बिनो हाया लोमजादोंलै बियो दसे उन्दुथों दे दसे आराम खालायथो नोंसा होनना बुं लोमजागोन मायाबा ओरैनो एक्टिं देखायफ्लादो खामानि मावनो बाबानो खालि लोमजानाय गावनि हौवानि न' रखम मोनना लादों नामा बियो आंनिसो न' बियो आंनि ओइ बिमा एक्टिं देखायफ्लायाखै बियो लोमजामारदो नोंलाय माला आंनि साइड जायखाय है बिमा मानो बेफोरबायदि नोङो माबायसि हा खिन्थानाय थै नोंजों खुगा नांना जेबो लाब गैयालै सकफोराव थांनानै रुटि गोरानखौनो जाहैनोसैलाय नै महारानिया दासो सारि मोनदों नायाखै मानो मा खामानि मावनांगौ बाजै मा खामानि मावनांगौ दहायनिफ्राय गाख्रबबाय थानायखौ खोनायाखै नोङो हा खोनायाखैमोन बाजै दसे उन्दुलांथ'दोंमोन आङो बाहाना बेफोर गासैबो बाहाना गोजा आं गासैखौबो मोनथिजोबखागो थां जि सय थां दैखर फाराव दोनहैजोबदो आङो गासैखौबो सय थां सहिनि र' आयै नों हानाय
हानाय नङा दे आं सुगोन नोंनिया अबावबा लोमजानाया बांद्रायसो जागोन दै गुसु दांनायावनो नाङा दे फिसा नों हानाय नङा आं सुगोन हायैनि जेबो बाथ्रा गैया आयै हागोन दे आयै थां आयै नों उन्दुयै थां नाङा दे फिसा नोङो हानाय नङालै नोङो हागोन सानदों एसेबां मानि जि सुनो हानाय नङा नोङो एसेबां मानि दै खावै खावै सुनो हानाय नङा नों फिसा मेंग्लिजोबगोन आयै हागोन होनदोंना हायैनि जेबो बाथ्रा नङा मा जाबाय थाखो हा जि सुनो होननाय मा जाखो आरो ओंखामबो संनो दङो नोंसोर जेबो खामानियानो जामारालै सुहैनि र' आनै सुहैनि आरो जिखौ सुखांनाय लोगो लोगोनो ओंखाम ओंख्रि संगोन आङो आनै टेनसन दा खालाय आनै जेबो टेनसन दा खालाय आनै मा खालाय दै ओंखाम ओंख्रि दांखौ थां आयै उन्दुयै थां आं हागोन बुंदोंना हामारगोन होनबा फिसा ओं आयै हागोन मानो हाया जानो नों जुदि हायो आं मानो हाया दे होनबा फिसा आं उन्दुहैनोसै खर'आ मा सासोदो आरो गगाबो मोनसोदो थां आयै उन्दुयै थां मोनसे खामानि मावनो थिननांगौबा 100 बारसो बुंनांगौ होनबासो साला मावो नङाबाथ' मावनोनो थाङा हौवानि न' साना लायो खोना बालनि